गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लानो बुजिजोबगोन भिडिअआ मानि थाखाय जागोन आरो माब्रै जागोन। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो। गिबियावनो खोन्थाग्रोबाय लोगोफोर नायदो। गिबियावनो जोंना मा दं दालांनि बेबस्थाया मा लोगोफोर नायदो। बे दालांनि बेबस्थाखौ नुयोब्ला नोंसोर मा सानो? मानसि थाबायग्रा ना सैमा थाबायग्रा ना मोसौ थाबायग्रा ना लख्रा थाबायग्रा लोगोफोर? बे लामाजों बे दालांजों बुहुत मानसि बारो लोगोफोर। बियो सापतग्राम क'क्राझार बिजों थांजोबग्रा बे लोगोफोर बे दालाङा। बे दालांखौ बारथारनांगौ उफाय गैया। बे दालांजोंहाय सर्टकाट जायो। बे दालांखौ बारनायाव गोबां सोरबा सोरबि माबा माबि जाबाय लोगोफोर। बाइकजों गोग्लैनाय साइकेलजों गोग्लैनाय बुहुत जाबाय लोगोफोर। जाय बे लामाजों फैदों बे दालांखौ बारदों बिसोर मिथिखादों मानि बिराद डिस्टार्ब लोगोफोर। गोबां जारला जोंनिनो जारला गामियारि ओनसोलाव बुहुत जोंनि ओरै टिपकाइनि बिथोराव बयनिख्रुइबो गाज्रिसिन लामा होनब्ला सिन्दुरजरानि लामा दालां बेफोर लोगोफोर। गोबां रां हाबदों होननानै खोनायो लोगोफोर। बुहुत फैसा हाबदों होनो। ओमफ्राय दालाङा जोंना बेबायदिसो जायो। बेनो लोगोफोर नाय अबस्थाया। गोदो लासित बरफुकन बानायलांनाय लोगोफोर। बिनिफ्राय रावबो नायदिया बेखौ। जाला लामायानो। बे दालांजों बिराद रिक्स जाबाय लोगोफोर। एकदमबारे फुरा रिक्स। बिजों गारि गिदिरबो बारनांगौ जायो। मानोना साहा बिलाइ लांफैयोना बे साहा बिलाइ लांग्रायाबो बिजोंनो बारनो गोनां जायो। बुहुत दिगदार। बायसान्स जुदि बे बोरैबा बायफ्लाङोबा ना मावजोबो लोगोफोर बियो। हेल' लोगोफोर बियो जोंनि गामि नाय माबायदि जोंनि गामिया गासिबो थुरिबारिजोब लोगोफोर। नायदो बे गासिबो बिरनाजोब लोगोफोर। बेखौ लोगोफोर नोंसोर लामाखौ मानो नांगौ? जोंनो नाङा। मानो मिथिगौ ना? साखनदारा फैयो, कर'ना भाइरास फैयो आरो मोसौ सिखाव फैयो। सोरनिबा माइ गायग्रा आलिया बेनिफ्राय साबसिन जायो लोगोफोर। नंगौना नङा? नायदो लोगोफोर बुहुत समायना नुगोन। बायसान्सआव जुदि बे लामाया जोंनाहाय फाखा जायोब्ला बुहुत समायो। खिन्थु जाया लोगोफोर। थाखाखौल' बुरजा हाबदों होननाय खोनायो नाथाय रावबो बानाया मा बुंनो। स' लोगोफोर नायदो। नोंसोर मिथिया लोगोफोर बे लामाया माजों बानायनाय? पिस्थलजों अन्थाइजों होनानै लागायनाय लोगोफोर बियो। बुहुत समायना लोगोफोर। दै थालायलायो जोंना राननो रोङा। पिस्थलजों अन्थाइजों होनाय नालाय। बे लामाया बेसे गुवार लोगोफोर नोंसोर मिथिगौ? गाहायाव 9 फुट गोजौआव 3.5 फुट लोगोफोर बे लामाया। बबे गारिनि खिथुआवहाय 3 फुट थागोन लोगोफोर 3.5 फुट थागोन। खमावबोथ' गुवार जायोना। बेयाव खुनुरुखुम गारि गंसे हाबजायो अट' गंसे लोगोफोर। आरो बिनि बारैखाथाय बे अट' गंसेखौनो साइकेल गंसे एरायनो बुहुत दिगदार लोगोफोर। लामाफोरा नाय अबस्थाया। गोबाव बोसोरनि उनावबो दिनैसिम खनसेबो प्लास्टार लुनाय नुफेराखै। बुहुत दिगदार लोगोफोर लामाया बियो। नायदो लोगोफोर थुरिजों खोबफबनाय। खुनुरुखुम सासे मानसि थाबायगासेल'। खुनुरुखुम सासेल' थाबायजायो लोगोफोर। साइकेल सालायबाबो बे थुरियानो नांजोबो जोजोबलाङो लोगोफोर। बेजोंनो फरायसाफोर लामा बारनांगौ उफाय गैया। बे जोंनि गामिनि देग्लायहाय जानाय फुख्रि लोगोफोर। ओरैहाय मोनसे दंबावो आं देखायगोन। बियो रायजोनि फुख्रि लोगोफोर। देग्लायहाय मोनसे खालमासि मोनसे जादोंमोन। नैबे देग्लायनि जानाय दालां नायदो लोगोफोर। नाय बैयो नायदो। बेनो गोदान दालां लोगोफोर। फिसासो बुम्बु बायदि आरो। नाय लामाया नाहरखा लोगोफोर। आं दिन्थिलांगोन भिडिअखौ जोबजासिम नाय। बे फुख्रिखौ नायनो जों बेसे गुवार नुयो आरो माबायदि। मोननै दं फुख्रिया थाबायनो। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ।
लोगोफोर बेनो बेरा होजोबदों मानो मुस्रि खोंदों मिथिगौ ना लोगोफोर ओरैबायदि गिदिर दैबाना जायोना लोगोफोर बे मुस्रिसेयानो हाबो लोगोफोर बे मुस्रिसे जायो बे न'खौबो लोमो लोगोफोर नाय बेनो फुख्रिया बे मोनसे आरो नैबे मोनसे बे देग्लायनि लोगोफोर बे मुस्रि गोथां होनाया ओमफ्राय नै बियो खालमासि थांनाय बोसोरनि बियो लोगोफोर बेवहायबो ना हगारदों बेवहायबो ना हगारदों खिन्थु मोननैबो फुख्रिया रायजोनि लोगोफोर बेखौ गामिनि एसे मानसि गोनां थाखा गोनांफ्रा लाबाय आरो ओमफ्राय ना हगारबाय नाय लोगोफोर बेजों गासिबो दैबाना लोमजोबो आरो बेजों गासिबो थुरिजों बिराद गिदिर नुयो लोगोफोर दैबानाखौ नोंसोर साबस्क्राइब खालामनानै ला आं उनाव देखायगोन बेसे गिदिर दैबाना जायो लोगोफोर स' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नाय बेखौ सिनायदों लोगोफोर बेयो मा मानसि थाबायग्रा नङा नामा लामाया आंथ' सियाल मोसौ बायदिसिना थाबायग्रासो नुयो नायदो लोगोफोर बियो मा लामा बियो नै दैबाना एसे जाहांबाय फैहांगासिनो दं दैबानाया गिदिर जानो हासिगौ स' नायलांबाय था लोगोफोर लामाया एकदमबारे खाराब ओरै नाय बियो नाय जुदि बे लामाया जायोबा बुहुद मोजां चान्स जागोन लोगोफोर जोंहा आर्मि पुलिस खारनायावबो बे लामाजोंनो हायरद खारनो हागोन आरो बुहुद बरिया मोजां जागोन आरो लोगोफोर स' लामाया नाय लोगोफोर बियो माबायदि जाजोबखो अबस्था एकदमबारे गाज्रि लोगोफोर जाय मानसिफोरा बिजों फैदोंना बिजों फैफेरदोंना बिसोर सानखागोन लोगोफोर आयौ बे लामाजोंसो होननानै बे लामाया नै मैयासो जादों लोगोफोर माजों बानायनाय नायदो मोजाङै थाल ला लोगोफोर नै मोजाङै थाल ला माजों बानायनाय नाय लोगोफोर माबायदि मैया बानायनाय ना लोगोफोर लोथो जाजोबो बेवहाय मा होदों नोंसोरनो खोन्थागोन आङो बावहाय सेहा एसे दं सना एसे दं बेनिफ्राय मा दं मिथिगौ पितल एसे दं एलुमिनियाम एसे दं लोगोफोर बे पलासगुरि आरो सिन्दुर जराजों थांग्रा लामाया 1 किल'मिटारसो जानो हागौ बे लामाया एकदमबारे नै बिदिजोब लोगोफोर सना आरो तामा बेफोरबायदिजों बानायजोबनाय लोगोफोर नाय नोंसोरो हाया माबायदि ओरैबायदि सिथाबो लोगोफोर औ हासो होनफ्लांबाय सरि दे हा नङा लोगोफोर बियो मैयासो लुनाय सनानि लामा लोगोफोर जाय बे लामाजों फैफ्लाङोना बिहा बिराद लाखि जागोन मानो होनब्ला बेजों सना बानायनो हागोन लोगोफोर नोंसोर लांदो न'आवहाय मोजाङै बेगाव सोनानै ओमफ्राय दाथु दाग्रा सना दाग्रा सनिया ना मा होनो बेनो हैदो सना बानियानो लोगोफोर बे दै एसे थानाय जायगाखौ दुब्लि बायदि नुयोना लोगोफोर बेयो दुब्लिथार दे बे दुब्लियाव मा गायो लोगोफोर नोंसोर मिथिगौ बेवहाय इरि माइ गायो लोगोफोर जोंनि गामियारियावहाय बे इरि माइखौ गायाब्लानो रसा नाङो लोगोफोर एकदमबारे फुरा रसा नांगोन बेयाव गासिबो इरि माइ गायजोबो लोगोफोर बिनि माइखौ थिखोनोनो बुहुद दिगदार बे लामानि थाखायनो ट्रेक्टर गंसेयाबो मोजाङै थांनो हाया लोगोफोर बिराद खस्थ'यैहाय जों माने माइखौ थिखोना लाबोयो बेजोंहाय ट्रेक्टर उफाय गैया लोगोफोर खुनुरुखुम आसैबाबो खारबोनांगौ उफाय गैया नाय लोगोफोर नायदो एकदमबारे लामायानो बरियाखा जोंनो लामाखौ नाङा होनखादों मानो नांगौ दा खोन्थागोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय होनबानो मिथिगोन नै बियो बिरना लोगोफोर बे बिरनाजों मा बानायजायो नोंसोरनो खोन्थागोन र' स' लोगोफोर नायदो नोंसोरो बेबायदि बिरनाया बेजोंहाय मा बानायजायो मिथिगौ बेजों थफि बानायो गिसिब बानायो हासिब बानायो आरो बुहुद जिनिस बानायजायो लोगोफोर बेजोंहाय जों रोङासो सावथालफोरा लाङो बेखौहाय बिसोर गासिबो दा लांसै दैज्लां बोथोराव अट'खि अट' फैयो गारिखिबो गारि फैनोसै थनोसै लांसै फानसै ओमफ्राय गावसोरबो बानायो खोमा जोंथ' मिथिला लोगोफोर ओरै गासिबो बियो बिरना बारिजोबखा लोगोफोर देखायखांजोबखाबायना स' आं लांनोसै बेखौ लोगोफोर नै फिसा जाहांबाय गाखोहांबाय बे लामाखौ नोंथांमोनहा सोर लुगैयो कमेन्ट बानाय
बे लामाखौ सोर सोर नांगौ सोर सोर नाङा नैबे लामाया अनलि बे माजों बानायनाय सना आरो मार्बल लोगोफोर खालि सनाजों मार्बलजोंल' बानायदों देग्लायहाय बेखौ हाथ'वाखै स' लोगोफोर बुहुत बरिया ना मोजां नुथारो बिरादनो ओमफ्राय नैबे सना गोजा दे लोगोफोर बे मार्बलाव गरफा गरनै गोग्लैफारायदों नामा लोगोफोर नाय बानायजेननाय ना दै होनानै दोननांगौ उफाय गैया खस्थ' मोनथारदों देग्लायहाय उफाय गैया लोगोफोर स' नायदो रावबो नङा बेनो जोंनि गामिया बुहुत समायना नुगोन बायसान्स जुदि बे जोंनाहाय लामाया मोजां जाफ्लाङोबा आरो दाथ' गाज्रियानो गोबाव बोसोरनिफ्रायनो दासिमबो बिदिनो लोगोफोर लामाखौ मानो नांगौ जायो होनबा आं खिन्थानि जोंनि बर' गामियावहाय लोगोफोर जोंनि ओरै एलेकायावहाय बुहुत गाज्रि लोगोफोर लामाया सिङाव हाबसोनानै थानाय माखासे टिपकाइ ओनसोलनि सिङावहाय थानाय माखासे गामि दं लोगोफोर जेरै आखायाव साननानै मोनखायो जेरै बयनिख्रुइबो गाज्रिसिन लामा गाज्रिसिन होननाया गामि सिङावहायबो गाज्रिसिनथार होननाया लोगोफोर सिन्दुरजरा अब्रिजरा बिस्टिमपुरखौ बिख्रिबादाखौथ' खोनाफेरखाबाय लोगोफोर बिख्रिबादाया मा गोदोहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआहाय बेवहाय मा खालामदोंमोन फालां बानायफैदोंमोन नङा होमबा फालांगि बानायफैदोंमोन लोगोफोर दंफांनि फालांगि बानायफैदोंमोन दा बे जायगायावबो जेबो गैया लोगोफोर खालि हा गोजा मोजां नङा बुहुत गाज्रि बिराद गाज्रि अबस्था लोगोफोर जों बर'फ्रा बर' सेंग्राफ्रा मानो दस्रा जायगायाव खामानि मावहैनांदों नोंसोर मिथिगौना लोगोफोर दस्रा जायगायाव मानो खामानि मावहैनांदों होनबा जोंनि लामानि हान्थामेलाया बुहुत गाज्रि बिराद गाज्रि लोगोफोर मानोना जोंनि बेयावहाय थानानै जोंनि सेंग्राफ्रा जेबो लाब गैया लेखा गोरोंफ्राथ' फरायजायो लोगोफोर नाथाय लेखा फरायफ्रा मा खालामनानै थानो आबाद मावबाबो हान्था मेलानि थाखाय लामाफोरनि थाखाय ओरै गारि गंसे बारबोनो हाया लोगोफोर आबादखौ मावबाय दे मोजां जाबाय फिथाइ सामथाइफ्राबो मोजां जाबाय नङा होमबा बे जों बेखौ बहाय फाननो लोगोफोर फायखारिफोर फैबासो जों फानहरनो हागोन बुरजा दामनि नङा होमबा दाथ' जों मा हिसाबै फाननो जों बेखौ गामियाव हयथ' एसे फिसा दखान हाथाइफोर थायो बेवहाय लांसै नङा होमबा बेवहाय लांनानै जों मा बेसेबांनि फाननो हागोन जे जायगायाव थाइबा मोननांगौमोन नङा होमबा बेखौ जों थाइनैनि फाननांगोन आरो बेखौ हाथाराबा जोङो गामियावहाय थाइसेनिबो होनांगोन आरो बोरैबा जायोबा बेखौ जों ओरैनोबो होनांगोन दा जोंहा जे जायगायाव थाइबा मोननांगौमोन नङा होमबा बे थाइबा मोननांगौखौ जोङो ओरैनो बेकाराव थांहैयो लोगोफोर जुदि बे लामाया मोजां जायोमोनब्ला फैगौमोन नङा होमबा लोगोफोर गारि फैगौमोन फालांगि बानायफैनो माने बायफैनोहाय दस्रा जायगानिफ्राय हारसाफोर फैगौमोन बा बर' फायखारिफोर फैगौमोन बिसोरो दाम होनानै लांनो हागौमोन होनब्लासो जों गोसोआ मोजां मोनगौमोन नङा होमबा लोगोफोर बायो जों मावनोसै मावनानै जों फानगोन होमबानो जों एसेबाबो डेभेलप जागोन बिदि होननानै जोङो माने माबानो हागौमोन आरो सोरबा अलसियाबाबो थानो हाखानाय नङामोन हनै उमुगा ओरैबायदि मावनानै ओरैबायदि रां मोनदोंनो जोंहाबो मावनांसिगौ जोंबो मावनोसै बिदि होननानै मावगौमोन लोगोफोर मावनानै फाननो हागौमोन नङा होमबा दा जोंनाव लामा हान्था मेलायानो मोजां नङा लोगोफोर बुहुत गाज्रि गामियाव बयनिख्रुइबो गोनांसिन हान्था मेलायानो जाबाय लामाखौ गिबियावनो नांग्रोथारगौ जोंनो बुंनो थाङोब्ला गोबां बर' आइजोफोराहाय जेनेबा माबा मोनसे जायोबा बा मानसि हारियानो जों गामियाव थानाय मानसिफोरा एसे लोमजायोब्लानो बुहुत गिनांगौ लोगोफोर दाबसे जायगायाव डाक्टार दं बे डाक्टारनाव लांनो थाखाय जोंहा गारियानो गंसेबो खारबोआ होमबा बिनि जिउआहाय मा ओरैबायदि बेसेन गैयै जायोना लोगोफोर ओरैनो थैनांखागौ नङा होमबा मोननांगौ जायो जों माखासे लेखा रोङै थायोना एफा एनै लेखा गोरोङाथ' गोरों फरायनांगौ गोबां होमबाबो बिसोरबो मावनानै जानांगौ लोगोफोर मावनानैसो बेखौ बुहुत खस्थ'यै फरायनांगौ दाथ' जों बेखौनो लुगैयोदि गासिबो सोलायनाय हिसाबै परिबर्तन हिसाबै जों बे लामाखौ मोननो लुगैदों लोगोफोर आरो बेल' नङा ओरै टिपकाइ टु सिन्दुरजरा टु गरायमारिखौथ' मिथिखायो गरायमारिया मा गामि लोगोफोर बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन IAS पास जानाय नङा होमबा सतीश ब्रह्म बिथांनि न'आवबो माने बिथांनि जायगायावबो जेबो मोजां गैया गासिबो गाज्रि लामाफ्रानो गासिबो गाज्रि लोगोफोर बे गरायमारि टु टिपकाइसिम जोंनोहाय बेखौबो बे लामाखौबो नांगौ लोगोफोर बुहुत फरायसाफोर कलेज बायदिसिना एम इ स्कुल बिसिमावबो नांगौ लोगोफोर बे जोंनि ओरै बुहुत गोग्लैसोनानै थानाय बे जोंनि ओरै एलेकायावनो बुहुत गोग्लैसोनानै थानाय लामायानो मोनसेबो मोजां गैया लोगोफोर दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे गामियाव बारलांनांगौबानो जोंनि गामिनिफ्राय गुबुन मोनसे गामियाव बारलांनांगौबानो बुहुत दिगदार जायो बेनिखायनो जोङो परिबर्तन हिसाबै जों
जोंनि लामाखौ सोलायजानो लुगैदों, मोजां महर लाबोजानो लुगैदों, जाहाथे जोंनि फरायसाफ्राबो मोजां लामाजों थांनानै मोजाङै मोजां सोलोंथाइ लानो हायो। दा बेनो लोगोफोर मा बुंनो, जोंहा जेबो लामानि थाखाय सुबिदा गैया। गोबां फरायसाफ्रा जोंहा दैबाना लोमोबा थांनो गैया, फरिखाखौ हैनो मोना एखम्बानि समाव। आंबो फरायसा, आंबो फरायनानै मिथिगौ लोगोफोर, जों थांनानै एकदमबारे खस्थ' मस्थ' हैयो। ओमफ्राय माखासे आइजोफ्राथ' नों इसेबां मानि साइकेल सालायनो हायाना, बिसोर थानाङो। ओंखायनो जोंनि गामि एलेकायाव बांसिन मानसिया लेखा रोङै जायो लोगोफोर, ओमफ्राय दस्रा जायगायाव खामानि मावहैनांगौ गोनां जायो। आंथ' गासिबो बुंखाजोब्बाय लोगोफोर। बेनिखायनो आं बुङो लोगोफोर, जेरैखि जाया मानो बे लामाखौ जोंनो गोख्रैनो नांगौ लोगोफोर, नङा होमबा? ओंखायनो आं बे लामाखौ बिराद लुगैयो लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालाम, ओमफ्राय शेयारखौ बांसिन खालाम लोगोफोर, जाहाथे बे भिडिअआ गोजानसिम सहैयो। लामा दालां बुहुत गाज्रि दं लोगोफोर, बिनि थाखाय आं ब्लग बानायगोन। ओंखायनो आंना पारबारजहारा भिलेज ब्लगखा। स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे साइडआव थानाय बेल बाटनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ हगारोब्लानो नोंसिनिसिम सहैयो लोगोफोर, गिबियावनो नुग्रोयो। दा बेसेखिनियावनोसै लोगोफोर। स' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों।